हेलो लोगोफोर बरायलायबाय नोंथांमोनखौ दिनै बे गोदान भिडिअआव आसा खालामो भिडिअखौ नोंथांमोना नायलांगोन नायनानै हाय खुलुमबाय दिनै जोंहा आमथिसुवानि फिथाइ सामथाइया पुजारी फैथ'वाखैलै जोंहा बाथौ साफा खालामदो बोरो नानिया बोरो दिनै नानियाबो खुलुमगोन जोंहा ना नानि ओमफ्राय नम होनगोन नानिया नम होननाय होनो खुलुमनायखौ नम होननाय होनो भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान दंब्ला साबस्क्राइब खालामना होदो नायलांदो जाम मा जाम मिलाय मैंगो खिथिफ्रा नायबाय मैंगो दालिम आपेल आनारस आरो नै फुजानि बावथाय मुवाफोर लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ साथासो गंनै साथा लामदो सान्दुं गोसाखाय नानियानो साहायाव जना दङ जाथ'वाखै अखा हानायखाय सान्दुं गोसा मोनदो सुवा सुथि थारसानसिगोन इयाव जाला लोंला जानायफोरखौ ना नानि दौरिया रायसंना लाखाबाय गावनिखौ बेनि उनाव जागायसिगोन आरो जोंहानि न'नि बाथौ आमथिसुवा फोरबो बिमा बैसोमुथि सुवानि नामै दिनै नोंसोरनि बिफायाव रज'नाय गासैबो देग देवगन नोंसोरनि मिजिं फिसाफ्रा गोसो गोथार लानानै निजिनि गासैबो मिजिं फुजा फोरबो गिबियाव बेयाव फोथारना लाग्रोनाय जानोसै बेनि उनावसो बाथौआव हाबसिगोन आरो गासैबो बिमा बैसोमुथि सुवानि नामै गासैबो खान्थाल थाइजौ आनारस बायदि गासैबो बिमा बैसोमुथि दहाय नाजावदों नैबे फिसाफोरखौ गोरबो बावनानै दान्दिसे नाजावदो बारसे बिबारदो बिदाय लानायखौ ओम नमः शान्ति ओम नमः शान्ति ओम नमः शान्ति ओम जय आफा बोराइ बाथौनि जय जाथे बिमा बैसोमुथिया जय जाथे धोरोमगिरि नखरा जय जाथे देउरि देवसाया जय जाथे स्वयं भगवाना जय जाथे देव देवरायमोना जय जाथे आइ आफाया पुजा जोब्बाय जोंहा दिनैनि पुजा जोब्बाय नै गैला आमथिसुवानि पुजा होनाया जाजोब्बाय दिनै स्रां थांबाय